Hello guys, आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंथांखौ बरायनानै लाग्रोबाय। दिनै एसे बोरैबा मोनदों देहाखौ, बेखायनो आङो दायो ओंखाम जाथ'ला। ओमफ्राय फुङाव एसे जादोंमोन आरो मैया हाबा जाहैदोंमोन ना, ओमफ्राय गारि गाखोलांनायानो बोरैबा जादों आरो ओंखायनो आं दायो बिराद ओंखामखौ जानो बादों। ओमफ्राय नै आं दायो साहासो लोंनोसै, साहा फुदुंबाय आङो। फुदुंगासिनो आं साहाखौ। मा बेखौ लांदों आं माने मा बेगखौ स्कुलनि बेगनि बक्सआ रेड कालारनि बक्सआ माबायदिमोन? मा स्कुलनि बेग? ए गावनि पेन्सिल बक्सखौ स्कुलाव लांदोंनो, बेखौनो खिथागासिनो आरो फिसालाया। माने ओमफ्राय हरदों दोनखो नोंलाय? इयाव दोनहैबाय नोङो टेबोलाव? र' मबाइल नायबाय थायो नामा? मबाइलखौ नायबाय थानो हामा, मबाइल बिबाय थायो माबा। नै जुथा गोदान, जुथा गोदाननो गावनि जुथाखौ खिथाबावलायबायसो आरो जुथा गोदान होननानै फिसालायाबो माबा साहा लोंनो फुदुंगासिनो आङो नै, ओंखायनो साहाखौ लोंनोसै आङो, ओंखामखौथ' जानो बाखाबाय। गाइखेर फुदुंनायमोन नालाय, ओमफ्रायसो गाइखेरा सिथाबनानै दंजोबो आइसायावनो। गाइखेरखौ लोंनो हाला नोङो? साहाखौ लोंनोसै नै, साहा लोंनोसै नै लाबोबाय लुनानै। ओमफ्राय फिसालानोबो गाइखेर लाबोदोंमोन आरो नै लोगोफोरा, ओमफ्राय फिसालाया लोंलानो, ओंखाम एसे जाबायना, ओमफ्राय गाइखेरखौ लोंनो हालानो। एनथाबजों लोंनोसैहाय दा। नै गोलैबायसोहा, दाख्लि एवनायमोन गोलैगुलायबायसो एनथाबा। गाइखेरखौ लोंमारला नोङो बाबा? हो? ए दायोसो लोंनोसै नोहाय, लोंलालायनो। लोंसै होनबालाय आंहा साहाखौ लोंनोसै, नोंना गाइखेरखौ आङो दोनहैफिनसै दे। साहाखौनो लोंनोसै आङो। गारिखौनो गाखोनो हाथारा, एकदम गारि गाखोबानो गोबानो ओंखारो आंखौ। लोंनोबा लोंदो बा गाइखेरखौ, लोंला? लोंलानोहाय। साहाखौ दोनलांसै आङो, सान्दुंआबो बारा गैखायाना। रानदों राननायालाय लोगोफोर। सान्दुं दङ एसे एसे, आराम रानबाय आरो राननायालाय। सान्दुंबो दङ दंनायाथ' एसे। माबा दहायो एसे अखा हादोंमोनहाय, 9टासो टाइमाव एसे अखा हादोंमोन ना। फिसालाखौ स्कुलाव दोनहरफुनाय टाइममोन आरो हाना होदों। ओमफ्राय दाथ' सान्दुंसो एसे दुंफिनबावलायबाय नै। फिसालाया मबाइल नायदों। बाबा मबाइल दोनदो आया। सुइस अफ जाबाय नायनायावनो मबाइला सुइस अफ जाबाय नै। बेटारियानो नोङो होनोनो होआसैबा, बेटारियानो गैखायामोन ना, सुइस अफ जाजाबाय। जायैखौनो दांफैलायबाय नै नै हो नै सार्ज जायैखौनो दांफैलायबाय फिसालायाबो। माबा 100 टाइम जाया, 100 बिराद गोबाव जायो। बेखायनोथ' इदि खालामनानै अन खालामनांगौ। नै दसे सार्ज जाबासो बेलाय अन जागोन दा। बे सुइस अफ जाथारबाय नामा नोंलाय? खादखौ नोंनि खादाखौ गेलेथ'दो, हारसिंनो गेलेनांगौ बाबा। हारसिं जाया, बे हारसिंनि नङा, मोननैनि। हेलौ नै नायजाला आखाया माबाजोब्बाय नै। सारप्राइजनिबो गोन्दो जाबाय आखाया। बेखौ दांबाय, कालार आयु कालार हाबजोब्बाय नै। बेखौ हालाबा जाबावगोन बियो। आयो मानो बेखौ लांगाबाय थादों नोङो? सारप्राइजआबो आखाया गाज्रि जाबाय। जागोनथ' आरो बेखौ नोंसोरो दांबाय थाबाय नालाय। माय भिडिअ चेनेल टिउसन लानो फैनाय आरो नै गथ' मायाव थादों नै, मायाव थायो सासे। एरसा मायावबा थालाबायो। बाय, दिनैनि भिडिअखौ बेयाव दोनथ'नोसै। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन।